फरायसाफोर फिन खेबसेबाव नोंसोरखौ आंनि बे चेनेलावहाय बरायनाय जाबाय। दायो नोंसोर स्क्रिनाव कुइसन मोनसे नुनो मोनदों। बे कुइसनखौबो आं नोंसोरनिनो थामहिनबा जोंनि क्लास 10 नि सानखान्थि आयदानि सोंथि बिदां 1.1 निफ्राय लानाय जादों। नोंसोर बेवहाय थांनानै नायोबा नुनो मोनगोन। आरो बे कुइसना जोंहा 1 नाम्बार कुइसन हा सोंथि बिदां 1.1 नि 1 नाम्बार कुइसन आयदाया जाबाय सानखान्थि। दा बेवहाय मा बुंदों नाय इउक्लिडनि राननाय बिमाफारिखौ HCF दिहुननो थाखाय बाहाय। थामहिनबा सिङाव जोंहा जेसेबांखिनि कुइसन दोङो गासैनिफ्रायबो जों मा दिहुननांगोन HCF दिहुननांगोन आरो इउक्लिडनि राननाय बिमाफारिखौ बाहायनो नांगोन होननानै बुंदों। दा खोथाया जाबाय आं इउक्लिडनि राननाय बिमाफारिया मा बेफोरनि सोमोन्दै आं जेबो बुंला। आङो मोननैसो स्टेप्स फल' खालामनानै आङो HCF खौ दिहुनगोन दानिया। आरो जा स्टेप्स फल' खालामगोन बेनो जाबाय मा इउक्लिडनि राननाय बिमाफारि। दा फैदो कुइसन नाम्बार 1 खौ खालामना नायनोसै। 1 नाम्बार सलुशन होनाय दोङो जोंहा 1 3 5 आरो मा दोङो 2 2 5 बे फार्स्ट नाम्बार कुइसना दै 1 3 5 आरो 2 2 5 नि गेजेराव बबे मोनसे अनजिमाया गिदिरसिन? डेफिनेटलि जोंहा बे मोनसेया गिदिरसिन। बिदिब्ला मा लिरगोन जोङो therefore 2 2 5 नैबे अनजिमाखौ लिरदो दे आङो 2 2 5 इजुकेल लिरगोन। इजुकेल माने लिरगोन नैबे मोनसे अनजिमाया बे अनजिमाखौ रानसिगोन थारमाने के अके थ' रानबा मा थांगोन जोंहा नायलाय 2 2 5 खौ माया रानगोन होनना बुंदों आङो फिसा अनजिमाया रानगोन 1 3 5 डेफिनेटलि थांबाथाय 1 थांगोन नामा 1 3 5 लाथिख' 10 थांबाथाय 90 अके थ' जोंहा रानग्राया 135 माने बे 1 3 5 आ रानगासेया जोंहा 1 आरो बे आद्रा बे नाखौ लिरगोन जोङो मा 1 3 5 into 1 plus 90 आसा खालामदों लिरनायसो जों बुजि मोनदों रानग्रा सानजाब रानगासै दाजाब आद्रा बेनो। दा जेब्लासिम आद्राया जेब्लासिम आद्राया लाथिख' जाया अब्लासिम जोंहा मा बे सिस्टेमा थांबाय थागोन। अके दा खोथाया जोंहा आद्राया लाथिख' जायाखै थ' जों आरो स्टेप खालामगोन। मा खालामगोन दानिया जाय रानदोंमोन नै अनजिमाखौ 1 3 5 बे 1 3 5 रानगोन माया नै आद्राया रानगोन 1 3 5 90 जुदि रानबा मा थांगोन जोंहा 1 थांगोन ना 90 10 थागोन जोंहा 5 ओके 13 निफ्राय नायनांबाथाय 45 अके बेसे थागोन 45 थ' रानग्राया बियो बे जाबाय रानगासै बे जाबाय आद्रा बेखौनो लिरगोन माबायदि इजुकेल टु 90 into 1 plus 45 थ' बेयावबो नाय आद्राया लाथिख' जायाखै जेब्लासिम आद्राया लाथिख' जाया अब्लासिम थांबाय थागोन होनना बुंदों। इबारि जागोन दानिया मा जागोन इबारि जागोन जोंहा 90 नि जाय रानदोंमोन बे फैलायगोन बेवहाय 90 खौ रानगोन माया बे आद्राया रानगोन 45 थ' 45 into 2 plus 0 थामहिनबा मा जुदि नोंसोर नायोबा 90 खौ जुदि 45 रानोबा 2 थाङो थ' 2 बा 90 जागोन आद्राया जाबाय जों लाथिख' बेनिखायनो नै आद्राया लाथिख' दा आद्राया लाथिख' जाबाय थ' बेनिखायनो जोंनि गासैबो स्टेपा जोबहैबाय गासैबो स्टेपा जोंहा बेवहायनो जोबहैबाय थ' स्टेपा जुदि बेहा जोबहैबायबा देसासेयालाय माया जाखो थ' therefore HCF माने 1 3 5 आरो 2 2 5 1 3 5, 2 2 5 नि देसासेया मा जागोन HCF आव माने 1 3 5 आरो 2 2 5 नि देसासेया मा जागोन नैबे 45 आ माया जागोन लास्ट रानग्राया जाय लास्ट रानग्रा बे जागोन जोंहा देसासा जायनि थाखाय आद्राया लाथिख' जादोंमोन बे रानग्रायानो जागोन जोंहा देसासा डेफिनेटलि फिननाया मा जागोन 45 थामहिनबा 1 3 5 आरो 2 2 5 नि देसासेया मा जाखो 45 आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों थ' नेक्स्ट कुइसनखौ नायबावनोसै फै थ' कुइसन नाम्बार 2 एक्चुअली एसे सिम्पल सिनद्राय बारु आं नोजोराव हा अनजिमाया मा दोङो 196 आरो मा दोङो 38220 थ' बेवहाय नोंसोर डेफिनेटलि नुनो मोनदों जे बे अनजिमाया गिदिर थ' बेनिखायनो जों मा खालामगोन 38220 बेखौ रानगोन माया 196 196 मा सानजोबबा बेखौ मोनफ्रामगोन बा बेखौनो मोनगोन 196 आ जुदि जोङो 38220 खौ रानो
आंनि बायदिब्ला 1955 थांगोन नायनिलाय 196 आरो 195 हैना 5 सानजाब 6 30 आखोलखौ 3 5 सानजाब 9 45 45 46 47 48 ओके जागोन बेनो हा अबासा जागोन 195 आनो जागोन थ 38220 फिननाया जागोन आद्राया जाबाय जोंहा लाथिख मा लिरगोन इनटु 195 प्लास 0 थ जितु खेबसे राननायावनो जाय फिसा अनजिमामोन बे खेबसे राननायावनो आद्राया 0 ओंखारहैखाबाय थ जोंहा आरो खालामनो गोनां स्टेप गैला थ बेयावनो जोब्बाय थ देसासेया मा जागोन जाय रानदो जोबथा रानदो बेनो जागोन देसासेया थामहिनबा बेनो जागोन ओके थ बेखौ मा लिरगोन देयरफर HCF of 196, 38220 equal to जागोन 196 आसा खालामो नोंसोर बुजि मोनदों आं मा बुंनो नागिरबाय थादों थ नेक्स्ट नाम्बारखौ नायबावनोसै फै थ क्वेश्चन नाम्बार 3 क्वेश्चन नाम्बार 3 आव जोंहा मा दोङो 867 आरो मा दोङो 255 डेफिनेटली जोंहा 867 आ गिदिर थ देयरफर मा लिरगोन जोङो 867 is equal to माने नै फिसा अनजिमाया बेखौ रानसिगोन थ 867 खौ 255 आरो माजों थांगोन 3 थांगोन खोमा 3 जोब 5 जन 5 आखलि बेसे 3 जोब 5 15 जन 6 आखलि बेसे 3 जोब 2 10 7 7 थ 2 लाथिख 1 मा थाखो 102 रानग्राया बियो रानगासे बियो आरो बे जाबाय जोंहा आद्रा रानग्राया मा 255 इनटु रानगासेया 3 प्लास आद्राया बेसेबां आद्राया जोंहा 102 दानिया जेहेतु आद्राया लाथिख जायाखै बेनिखायनो सेम स्टेपआनो आरोबाव जाफिनगोन होननानै आं अलरेडि बुंखादों थ एबारे माखौ माया रानगोन थ बेखौ रानगोन माया आद्राया 255 is equal to 102 रानगोन थ 255 खौ 102 आरो बेसे थांगोन 2 नै सानजाब 4 आखाल 4 नै सानजाब लाथिख लाथिख नै सानजाब 1 2 ओके 1 बा माने आद्राया 22 नङा होमबा रानग्राया 102 into 2 plus 22 दाबा जोंहा आद्रा लाथिख जायाखै बेनिखायनो नेक्स्ट स्टेप जागायबावगोन थ दानिया जागोन 102 रानग्राया बे मोननाय इखौ दाना रानगोन माया 51 into 2 102 जाखागोन प्लास 0 नोंसोर खालामनायबानो जाबाय थ एबारे आद्राया जों लाथिख ओंखारबाय थ जोंहा स्टेपआ बेयावनो जोब्बाय देसासेया मा जागोन 51 देयरफर जों लिरगोन मा HCF of 135, HCF of 867, 255 is equal to 51 ओके थ आसा खालामो गासै स्टेप्सफोरखौ बाय बुजि मोनदों जुदि बुजि मोनाखै प्लिज कमेन्ट खालामना होबानो जाबाय आरो माबाफोर क्वेश्चननि सल्भ खालामनांगौबा खालामना हरगोन नोंसोर जास्ट कमेन्ट खालामना होबानो जाबाय दिनै एसेनोसै गोजोन्थों बाय बाय